Hello guys, welcome back again. आंनि मोनसे गोदान भिडियोआव आरोबाव गासिखौबो बरायफिनलायनाय जाबाय। दिन जाहैबाय बैसागुनि सेकेन्ड डे ओमफ्राय आं आरो दा मोसानो होनना ओंखारबावबाय आरोना। ओमफ्राय दाखालिनिफ्राय मोसागासिनोमोन ओमफ्राय माने दा मोसानो थांनानै ओंखारबाय ओमफ्राय दा बोराय बुरि पार्टियाव फैगासिनो नालाय दसे नेनोसै बोराय बुरिखौबो ओमफ्राय बोराय बुरिया जानाव मोसाखांगोन जेब्ला मोसाखांगोन ना अब्ला आं लाइमोन पार्टिजों थांनायसै माने बेफोरबायदि। दा माने बोराय बुरि पार्टिया मोसागासिनो आरोना खाथियाव नायाव लानानै मोसागासिनो ओमफ्राय दा बिसोरनो मोसाखांनानै जानाव फैनो ओंखायनो एसे दसे नेनोसै हारसिं हायाना बुरिया बांना बेनिखायनो दसे नेनोसै बारा रोंलायबो लाङा इयो बेनिखायनो नों रोङो जानोलै हा रोङा इयो रोङा खामानि गैया इयो दाख्लै जा फार्स्ट डे खालि मोसाबाय आरोना बुरिया ओमफ्राय दा ओंखारला जायो माने लाजिनाय मोनो जायो माने फार्स्ट ओइ दुस मोसानो गावदोंमोन लुबैयाखै मोसानो गोसो जाबावबालाय बर्डाबाव ना मुरिबायना नोङो जियानो बुङा मानोना लोगोफोर देग्लायनि बैसागुआ फाटा फाटि हेभि जाखादों आरोना मानो होनना बुङोबाथाय अखा हादोंना जोबोद अखा हादों अखा हाबा मोसानायखौ गाराखै माने मानसिफोरा जोबोद रंजादों आरोना अखा हाबाबो बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरोना अखा गारबाबो हाब्रु साब्रु सिला सब सिलांजोबदों आरोना होमबाबो मोसानायखौ गाराखै माने मानोथो गारोना बोसोरनै गाहाम मोसानो मोनाखैमोन देग्लायसो मोनदों नालाय गोबावनि उनाव मानसिफोरा माने पुरा जस जाना दंखायोमोन ना माने होखादों माने मोसानाया दाना बोरायफोरा जानाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय माखासे फैनो गोनां दंबावो देखायनोसै एसे बोराय बुरैफोरखौबो इसोरनि मोसानायफोरखौ एसे देखायनोसै ओमफ्राय देखायखांनानै आं डाइरेक्ट थांखानोसै माने जा मोसानो लाइमोन पार्टिफोरजों आयु नेउ दख'ना गानदो गथा दख'ना गानदो नै आंसो गैया नांगौ ओमफ्राय फैसा मोननायलाय जों सेंग्रा सिख्लाना जिमान जमिसिनो माने ना जिमान रंजायो माने बेनि बांसिन माने बोरायफोरासो आरोना बोरायफोरासो जोबोद खाथ्रा माने दामनाय देनायाबो गोम गोमखां माने बिसोरनिखौसो खोनानानै माने इसोरजोंसो मोसाफानो गोसो जालांदों आरोना दखानाव फैदोंमोन आं दा पावारलांनो सोरबा जोंबाय सेर लोङा ना बेनि थाखायनो जाहानियाव माने बोराय बुरिनिया दाल'सो जोबनानै थांबाय आरोना ओमफ्राय आं दा थांबाय थानोसै जा लाइमोनफोरजों मोसानो आरो थाबाय जाथ'ला दा एसे गोबावबो जादों नालाय दाख्लिनिफ्राय माने आं बारा मोसायाखैमोन आरोना खिन्थु आं दिनै मोसागोन होनना सानदों माने एसे जुमायखौ लोंना लानोसै दिनै लोङाबाथाय माबाया फेयाबाथाय मोसानाया नालाय दिनै ओंखायनो एसे फेना लानोसै फेनायनि उनावसो दिनै मोसाखावनोसै ना मानो माइनाव नै बाजै लानानै मोनफैबाय आरोना माजै लानानै मोनफैनानै जुमाय गिसि होफैदो बाजैया बेखौ दा बोस्रोना लानोसै एसे बोस्रोना लानानै एसे मोसानोसै आरोना नोंसोर गाज्रि होनना साननाङा सानफ्रामबो लोङा आङो बैसाग बोथोरखायसो होनानै रंजानानै लोंदो आरोना एसे एनैखौ होमबाबो गाज्रि होनना साना आं सानफ्रामबो लोंबाय थाया मानोना बेखौ लोंबासो एसे मोसानाय नालाय एसे लाजिनाय फैयो नालाय एसे लोंनोसै ओमफ्राय बेनि उनाव मोसानोसै माने ayo langsung super gede
बिरलां दे माने बिराद इन्ट्रेस्ट नांदों आरोना देग्लाय बोसोरै मोसानानै माने ना खाम जथा सिफुं माने ओरैबायदि दिनै गोमसारदों आरोना देग्लाय बिराद मोजां मोनदों देग्लायनि बैसागुआव आरोना आंबो एसे एमावराथ'खौ दावखोना लाबाय आरोना ओमफ्राय इथिं जोंना लाइमोनफोरा थांगासिनो इथिं नै इथिं मोसागासिनो पुरा फाइनली फैबाय नेक्स्ट सफैबाय आरोना ओमफ्राय दा बे आदा लानाव लास्ट आरोना बाइसानाव लास्ट मोसागोन ओमफ्राय लास्ट मोसानायनि उनाव जोंहा दिनैनि जोबथाया जासिगोन ओमफ्राय बेनि उनाव गाबोन नेक्स्ट खेबाव जोंनि रामपुराव
स' लोगोफोर दा जोंना मोसानाया जोब्बाय ओमफ्राय दा बेनो एडिट खालामनोसो सानदों आरोना दा मोनाबायबो नालाय आङो फेस लाइट लगायनानै भिडिअखौ बानायदों आरोना ओमफ्राय बारा गोबाव खालामनो होननानै सानबाय थाला जेनेबा भिडिअबाथाय लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो थाखाय दा बाव आरोना लाइक खालामनाङा साबस्क्राइब खालामनाङा कमेन्ट खालामनाङा अनजालि खालामनांगौ भिडिअखौ बेसेमोन दंसो बारा बुंनालाय माथो बुंबाय थानो नोंसोर मिथिखायो दा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय खारथ'नाय बिलनायखौ ना मा बुङो बेखौबो टिं होनना खोनादो बाय दानोबा